खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। रायजोफोर ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामनानै थानाय गुबुन नन ट्राइबेलफोरखौ होखारनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार होसेयावबो दिनैसिम मानो जोंनि दैदेनगिरिफ्रा पावाराव थासेयावबो सरकार सालायसेयावबो मा जाहोननि थाखाय बिथांमोनखौ दासिमबो होखारनो हायाखै, मा जाहोननि थाखाय बिथांमोनखौ अर्डार मोनसेयावबो एबेक्सन मानो खालामाखै, गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय अर्डार मोनसेयावबो बिथांमोना दासिमबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामनानै थानाय गुबुन नन ट्राइबेलफोरखौ होखारैनि थाखाय दावराय देखेम नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। दावराय देखेम नार्जारी बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों, बिथाङा मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों, नोंथांनि गोसोआवहाय मा साननाय सोमजिदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। 7 तारिख जानुवारि बे दिनाव बिटिसि सेक्रेटारियाव जों फैदों। लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टआव इएम रन्जित बरगयारी बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन, खिन्थु बिथाङा गैया। तामुलपुराव मिटिं दं होननायखाय बिथाङा बेयाव थांबाय। दा लोगो मोननाय जायाखिसै, थेवबो सेक्रेटारिखौ लोगो मोनबाय, OSD खौ जों लोगो मोन्दों। दा लोगो मोननाया दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबां गोबाव जाबाय, फुराना जाबाय जोंनि जेंनाया। जे जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुनि निरापत्तानि बाथ्रा लानानै जों सम सम बिटिसिनि इएमफोरजों आरो बिटिसिनि अफिसारफोरजों जों लोगो हमनो फैयो, रायज्लायनो फैयो। दा स्पेसियेलि मजाबारि गामि सिडली बेल्टनि आन्दाराव, सिडली ट्राइबेल बेल्ट 1947आव दानाय बियो 5 डिसेम्बराव। 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना। बे हायाव रावहाबो अधिकार गैया, बे हाखौ बायनो मोना, बे हाखौ फाननो मोना, फानग्रायाबो। दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जावले जों दरखास्त होदों, बुंबोदों। आरो जों बेल' नङा, जों 2019आवबो जोङो सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों, गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गारनानै खारलांदों, बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि मानव गेदेर डिपुटि कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों। आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा रोखा बुंदों। आरो सोर एनक्रच खालामदों, सोर फेमिलिया, आरो बबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों, बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ बिटिसिआव फरवार्ड खालामना हरदों नेसेसारि एक्सननि थाखाय। जिहेतु हानि गोहोआ बिटिसिआवसो, दा बिटिसिआ मावना होनांगौ। दा 2019आवनो बे प्रसेसा जाबाय थादों, खिन्थु 2019आव बे थांलाय फैलाय खाथा बिहरलायनाय, डकुमेन्ट बिहरलायनाय, बेयाव दिन थांदों। ओमफ्राय नै दा गोदान सरकार फैबाय, UPPनि दैदेननायाव, प्रमद बर'नि दैदेननायाव। दा फेरेंगा बिथांनावबो जों फैगासिनो दं, रायज्लायगासिनो दं। इमिडियेट होखारनांगौ, मानोना बे हाया बर'फोरनि हा, बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा। बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया, बा फाननोबो हाया, बा हा मोननो हाया। दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामालासे, हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगानि थानो मोनै मानसि बे सेनानै लानानै दङ। दा खाजोनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो, आप टु डेट 25सिम बिथांमोना खाजोना होबाय, हानि खाजोनाखौ। दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं, हानि खाजोना होनाय रेकर्ड डकुमेन्टस गासैबो दंजोबो। दा बेखौ होखारनांगौल' दं, मानो होखाराखै, दा बाथ्राया बेयाव जादों। दा सम सम बिथांमोना बुङो होखारगोन बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दं। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुना थानो मोना, आइनाव बे रोखा रोखाखा। दा गथिखे जायफ्रा इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं, हाबनानै दं, बिसोरखौ गोदानै गुबुन जायगायाव दोननायनि बेब'स्था खालामगासिनो दं, रायज्लायगासिनो दं। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों, रन्जित बसुमतारी इएम बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु जोंनि बाथ्राया बे नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नोङो मानो हाबफैया, बबेनिफ्राय नों फैया, नों बेयाव फैनो मोना, नों थाफैनो मोना। बे थानो मोनै, हाबनो मोनै जायगायाव नों माबोरै थाफैखो, प्रश्नआ बेसो। हाया दिनै मानो आवग्रिनानै लाफैखो,
दा गथिखे नों होखारनांगौ नों थांनांगौ नोंनि जायगायाव नों थांफिननांगौ ओमफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननांगौ आरो बिनि थाखाय बेखौ रिहेबिलिट खालामनो हा नागिरफिननायनि बाथ्रा गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनि हाखौ सेनानै लाफैबाय बिसोरो जोंनि हाखौ दखल खालामना लाफैबाय दिनै गोबां जोंनि हाखौ माने बिसोर मावनानै जानानै जों बेयाव खाजिना होगासिनो दं खाजिना होगासिनो दं फैसा थांगासिनो दं दिनै जों बिनि प्रडाक्सनबो जेबो आबादबो जों मोना बिसोर मावनानै जागासिनो दं आरामसो दा बेयाव जों बिसोरनो जुदि आरोबाव आलासि बायदि बिसोरनो जुदि हाफिननांगौब्ला बिसोरखौ जुदि जाहो लोंहो जुदि जों बिदाय होनांगौब्ला आयेना मा थांखो आयेनावथ' बेखौ थोनाखै आयेनाव बुंदों जाय इलिगेलि एनक्रस खालामनानै दं दे शुड बि इफेक्टेड फरथुइट बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं दा जों बेखौ हमगासिनो दं आरो दिनै 2019आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बे ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै एनक्रस खालामनानै दं हाबनानै दं जिबां इलिगेल थानो मानसि दं बेयाव बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ दा जों बेखौसो बिटि सि सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबनांगौ गासिबो मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे बिटि सि सरकारा सोरनि बिटि सि सरकाराथ' जोंनिनो जोंनो गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै दिनै गोबां सेक्रिफाइस दिनाव बे बिटिसि दानाय बे बिटिसि सरकारा गावनि बर' फिसानि जुदि मावनो हायाब्ला नों बे गोरिब गुन्द्रा बर' फिसानो मावनो हायाब्ला मानि थाखाय सरकार बिलाय सोरनि सरकार बिलाय जोङो बे अखल बे जों बे प्रमद बर' दैदेननाय इउ पि पि एल सरकारखौ जों बुङाखै बिनि सिगांनि सरकार हाग्रामा सरकारावबो जों बुंदों आन्दलन खालामदों जोङो दा दिनै जों आन्दलन खालामनायनिफ्राय दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि जेंना इसु दा दिनै बे गोथां जानानै फैबाय नङाबा थैबायमोन बियो रावबो मख'लामोन दा गोथां जाबाय बै समाव जों आन्दलन खालामदों बै समाव फाइल प्रसेस खालामदों बै समाव 2019आवनो जोङो माने इभिक्सननि मोनसे फाइल स्टार्ट जादों खिन्थु माने इभिक्सनल' जायाखै दा दिनै बे फाइलानो दिनै बेयाव आरो दिनै बे थाबथागासिनो दं दा दिनै फाइला फेरेंगा इएमनाव दङ बिथांनाव दा बिथाङा दासिमबो होखाराखै दा गथिखे होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो बिसोरखौ गोदानै अबेबा दोनहैफिननाय मानाय बाथ्रा गैया जोंहा बिसोरजों सोमोन्दो गैया बिसोर अबाव थाङो अबाव थाङा बे बिसोरनि बाथ्रा नोंसोर अबेनिफ्राय फैया बे जायगायाव नोंसोर थांफिन बिसोरनि थाखाय जोंहा हाफिननांगौ बाथ्रा गैया आरो दिनै नोङो दिनै दुखुआ बेनो जोंहा दिनै गावनि बर' फिसाफोरखौसो नोङो गोदाव सोराव होखारगासिनो दङ दिनै बबेबा माने माबायाव ग्रेजिं फिल्डआव दं होननानै बिसोर होखारनो हादों हाग्रा बंग्रा दं होननानै बे गोरिब गुन्द्राखौ होखारनो हादों बे गोरिब गुन्द्राखौ नों जुदि नायनो नङाब्ला नों मानोथो सरकार नों बे गोरिब गुन्द्राखौ नायनांगोन बे गोरिब गुन्द्रानो हा गैयि मानसिनो हा होनांगोन थाबैनो हो बेखौसो जों लुबैयो खिन्थु दिनै गावनि फिसाखौ होखारनानै दिनै मालायखौ आलासि बायदि माने दोनगासिनो दं जाहो लोंहो दोनगासिनो दं आरो दिनै बिसोरनो आरोबाव माने हा हु नागिरनानै फिनायनि बाथ्रा बुंगासिनो दं दा बेथ' खुनुदिन बे आयेनाव बे गैया आयेनावथ' बिदि होनाखै गथिखे आयेन हिसाबै होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेल' नङा दिनै सारा माने ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बेखौ जों होखारजोबनांगौ होननानै बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्ट ब्लक होखारनांगौ जिहेतु अर्डार दंखायो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गासिबो माने माबायावनो बि टि सि एरियायाव गासै नै आंनाव गासिबो गामि वाइस डकुमेन्ट जोंनाव दंजोबो अबे गामियाव बेसेबां डकुमेन्ट जादों माबे सनाव ट्राइबेल बेल्टखौ दानाय जादों जेनेबा सिडली ट्राइबेल बेल्ट क'क्राझार पार्ट बेयाव 1947आव दादों दा बेयाव गासै माने माबानिबो 6टा गामियाव एनक्रस जाबाय ओमफ्राय जेनेबा दतमा ट्राइबेल बेल्ट 1983 दानाय बेयाव 4टा गामियाव एनक्रस जाबाय बर' गामि गारनानै खारबाय दिनै बे बजाबारि गामि जेरै गारनानै खारदों बेबायदि गामि गारना खारनाय बे जायगायाव हाबनानै दङ आरो बिदिनो नों माबायाव नायदो दानिया बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लक बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव धुबुरी डिस्ट्रिक्टआव 1947 दानाय 1984 दानाय बेयाव गासै 10टा गामि एनक्रस जानानै दं आरो बिदिनो रिफु ट्राइबेल बेल्ट 1984 दानाय बेयावबो नोङो गासै 32टा गामि एनक्रस जानानै दङ ओमफ्राय नोङो नायदो सिडली ट्राइबेल बेल्ट पार्ट क'क्राझार 1947 दानाय आरोबाव बियो दा बेयावबो आरोबाव गासै 14टा गामि एनक्रस जानानै दं ओमफ्राय लोगोसे पर्बतझरा ट्राइबेल बेल्ट धुबुरी पार्ट दा बेबो मा जादों 1984 दानाय बियो बेयाव गासै 21टा माने गामि एनक्रस जानानै दं बर' गामियाव दिनै गुबुन माने थानो मोनै मानसिफ्रा हाबनानै दं दा बिदिनो गोबां बुंब्ला गोबां टाइम लागोन आं गोबां बुंबाखसै टटेल बिटिसिआव 304टा बर' गामि 304टा बर' गामि दिनै बेयाव एनक्रस जानानै दं दा 304टा बर' गामियाव एनक्रस जानायखौ होखारोब्ला जोंनि बर' फिसा दिनै जों मानो उदाङै जों थांना थानो मानो हाया मानो गोदाव सोराव जानांगौ जोंहा दिनै जोंनि बर' फिसा आरामसो माने ग्रोम ग्रोम रायजो जानो हायोमोन अनलायनानै खुनु जेबो खैदां खैफोद गैयासे रावखौबो गिनांगौ गैयासे
गोदो जेरै जोङो एखेबारे नाहा थांनाय मैया थांनाय फ्रि उदां उदां जोंनि बिब' बिनानावफ्रा ना गुरनो थाङो मैगं खानो थाङो जेबो गिनांगौ बाथ्रा गैयामोन उदां उदांमोन दिनैथ' गावनि न'खर खाथिनि दैसायाव थांनो हालिया दिनै बलारखार जानाय लांखार जानाय बोना लांजानाय बे घटना जालांजोब्बाय आयेना जेराव बुंखादों होखारजोबनांगौ होननानै बेखौ जुदि जों मावनानै लायाबा माला मावनो फालाय बे बिटिसिखौ जोंनो मानो नांगौ फालाय बिदि जुदि खामानिखौ जों मावनो हायाब्ला दा जों खावलायो एखेबारे जोंनि सिन्ताधाराखौ सोलायफिन जों माबे खारननि थाखाय जों दिनै बिटिसिआव दाफैदों बिटिसिआव फैदों संग्राम खालामनाय मानसिफोरनि सेन्टिमेन्टआ बिदि जाया संग्रामि मानसिफ्रा दिनै गावनि संग्रामि स्पिरिटखौ लानानै खामानि माव जाथिनि खामानि माव बे गोरिब गुन्द्रा बर'फोरखौ नों उद्धार खालामनांगोन बयबो गोरिब गुन्द्रा हा दरलायसे मोननांगोन बयबो गोरिब गुन्द्रा ओंखाम खब'से मोनजानांगोन जाहाथे रसा नाङा बे खामानिखौ दिनै मावनो हानांगोन जों बेखौ लुबैयो जों खावलायो बे 300 जायनाखि 4टा गामि जायफोराव हाबनानै दं गुबुन जाथिया बेयाव होखारजोब जों बेखौ खावलायो आरो बे जायनाखि एंक्रजार होनदों बे एंक्रजाराव बेयाव खुनु जाथि गथ'नि बाथ्रा गैया बांगाल जुंगाल असमिया सोरबा नेपालि सोरबा गुबुन जाथि खुनु बाथ्रा गैया जाय एंक्रजार्स जाय नन नटिफाइड क्लासनि मानसिफोर नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोर थानो मोना बेखौ होखारजोबनांगौ जों बेखौसो बुंदों बेयाव खुनु जाथि भेद जों बाथ्रा लानानै बुङाखै दा बे ओमफ्राय नैबे मोनसे अर्डार जों मोनदों दा बिटिसिनि श्री रिन्टु चन्द्र बर' एसिएस जयेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा रिन्टु चन्द्र बर' एसिएस बिथाङा अर्डार होनाय दा बिथाङा अर्डार होदों जे माने गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनायनि बे सार्टिफिकेटखौ बिटिसिआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड अलटमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि दुखुनांथाव दा दिनै मानो सिन्था खालामदिया दा दिनै जोंखौ बेखौ बे इलिगेल खामानि मावनायनि थाखाय जों बुंनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय होनो हागौ जों जाथिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो हागौ खिन्थु मानो अर्डारखौ होखो बे अर्डारखौ मानो होखो मानो सिन्था खालामदिया जायफ्रा बे जायगायाव थानो मोना जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कनस्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 सिडुल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बेदि खमथा बहा दंबालाय बिटिसिआलाय बे खामानिखौ मानो मावखो बेखौ दिनै जों प्रश्न खालामो दिनै बेखौनो जों बुंदों बिटिसिआवबो आरो बेखौ इमिडियेट उइथड्र खालाम बे माने केन्सेल शुड बि उइथड्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड बेखौ खालामनांगौ इमिडियेटलि जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे मोनसे खोथाबाव जे नेपालिफोरखौ ग्रेजार जायनाखि आबाद मावनानै जाग्रा मोसौ फिसिनानै जाग्रा नेपालिफोर बिसोरनो माने प्रटेक्टेड क्लासखौ होनाय जादोंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खिन्थु बिसोरनो प्रटेक्टेड क्लास होनायखौबो आरोबाव नै माबायाव 24 आगस्टआव 24 आगस्ट बेयाव बिनि नटिफिकेसन नाम्बारा जाहैबाय RSD 28/47/43 बे नटिफिकेसननि गेजेरजों बे नेपालि ग्रेजुवेटफोरखौबो आरोबाव केन्सेल खालामदों बिसोरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरो प्रटेक्टेड क्लास नङा होनना बुंदों बेयाव होदों RSD नाम्बार 28/47/43 dated 24 August 1949 are hereby and henceforth excluded from the list of protected classes होनना बुंदों आरोखि बिसोर प्रटेक्टेड क्लास नंला होनदों दा दिनै गतिके दिनै बेफोरखौ बिसार खालामा मुवानो दिनै बिसोरखौ जेनेरिक टार्माव गरखा होनानै सार्टिफिकेट होनानै बिसोरनो हा होनो हानायनि अधिकार बे बिटिसिनि अफिसारफ्रा बोरै मोनखो बोरै बे अर्डारखौ होखो जों दिनै प्रश्न खालामो आरो बेखौ इमिडियेटलि उइथड्र खालामना लानांगौ थागोमाबायनानै दं अबेबा माने खासाफोराव थानानै दं अबेबा गेजिं फिल्डआव दं जुग थानानै दं बिसोरनो आदबा हा होआखै फाट्टा होआखै बिसोरनो फाट्टासो नांगौ बिसोरनो होआखै ट्राइबेलफोरनो बर' फिसाफोरनो होआखै खिन्थु मालायनो होनायसो दिनै बिथांमोना सिन्था खालामदों बे मेन्टेलिटियाव गारनांगौ बिथांमोना माबा सोलायथों आरो बे हा होलाबाय जानला मोनला नन प्रटेक्टेड क्लास मानसि जायफ्रा हा मोना बिटिसिआव बे बिटिसिआ माने स्पेसियेल ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बियो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव खुनु ट्राइबेल नङि मानसिफ्रा जानला मोनला हा मोनलाबाया बेबायदि माबाखौ बिसोर शिक्षा लाथों सोलोंथों जों बेखौ खावलायो आरो नैबे अर्डारखौ जाहाथे इमिडियेट जाहाथे बेखौ केन्सेल खालामनो हायो उइथड्र खालामो बेखौ खावलायो थाबैनो उइथड्र खालामनांगौ आरो लोगोसे बे बजाबारि गामिनिफ्राय जाहाथे बे जायफ्रा इलिगेल एनक्रच थादों बेखौ माने होखारनांगौ थाबैनो बेखौ जों दाबि खालामो आरो जुदि थाब होखाराब्ला जों माने मोजां बुंनायाव जुदि मानियाब्ला जोंनि बे जानुवारिनि लास्ट पार्टनिफ्राय
जों माने आन्दलन खालामगोन गोगोम आन्दलन खालामगोन आरो बेयाव बयबो रायजो राजाया बाहागो लागोन जों बेखौ खावलायो।